ब्र इन्टारटेनमेन्ट। जुदि नों हिनजावखौ गारमारोबा बिब' गोदै लेंनानै मोजां मोनदों, बेहाबो फंबाय गोदै लेंनानै बेखौ मोजां मोनदों। आरे भा, आं लागोन खेला नोंनि हिनजावखौ आं लागोन होनदों आङो, मिथिबाय? आं लागोन, आं नोंनिफ्राय आं मोजांसिन आं देखायगोन आङो। साला डिभर्स होनो नागिरदों नोङो हा? आं लागोन खेला नों गारबाथाय इन्टारटेनमेन्ट, आं बुंखायो आं लागोन बाजैखौहाय, मिथिबाय? जुदि नों गारोबा इन्टारटेनमेन्ट आं लागोन बुंखायो आङो। सिदा खोथा बेयो, जेबो गिनांगौ गैया। प्यार किया तो डरना क्या हा? बे मेथाइखौ ओरैनो बरनदों नामा? आं लागोन इन्टारटेनमेन्ट। ओमफ्राय नों उनाव मेगन सानाङा खेला, आं लानायखौ नुनानै नों मेगन साना उनाव आंखौ उल्था पाल्था दा बुं। ओमफ्राय नों आंखौ खेला एसेबां मोजां हिनजाव मोननानै नोङो बेफोरबायदि खाफाल गोनाङासो मोनो। नोंबो नोंनि बायदि हिनजावखौ जादा मोना, डाइरेक्ट बुंखायो आं। इन्टारटेनमेन्ट नों गाज्रि मोनो मोजां मोनो आं मिथिया, खाफाल नांगौलै नोंनि बायदि हिनजाव मोननो। बेफोरबायदि हिनजावखौलाय मा ओइ बे नोंदि फट' सट'फोर लालाबायनाय बेफोरबायदि हिनजावखौ मा घन्टा लामायावबो मोनो, सिथोब लामायावबो। खिन्थु नोंनि बायदि हिनजाव मोननो थाखाय खाफाल नांगौ इन्टारटेनमेन्ट, खाफाल नैखौ नांगौ घन्टा, मिथिबाय? लाइफआव खालि हिनजावानो जाया, मिथिबाय ना? हिनजावाबो मोननै टाइपनि थायो, गाज्रिबो थायो मोजांबो थायो। स' नों मोजां हिनजाव नों मोनखादों, फार्स्टआवनो नों मोजां हिनजाव मोनखादों इन्टारटेनमेन्ट। जुदि नों बेखौ जुदि गारो सेस नोङो। ओइ बे फाथैलाय बिसिनाया मा जायोमोनलाय उनावहाय, मा नाम मोनलै बे गुन्दा ना हिर' बुंगोन दा बेखौ? फाथैलाय बिसिनाय फिल्मखौथ' नुबोखादों खोमादां नोंथांमोना सिगां, माने फुराना फिल्म। सिगां फार्स्टनि हिनजावखौ गारनानै गथ' जाया होननानै, ओमफ्राय जे उनाव जे आरो 2 बोसोरफोरनि उनाव जे आरो दुस्रा हिनजाव लानानै जे गासिबो सम्पतिफोरखौ बे हिनजावा लिरनानै लायो। ओमफ्राय फार्स्टनि हिनजावनियावदि बियो आरो खारलांफिनो, गोरिब जानानै भिखारि जानानै बेफोरबायदि जागोन। आरो उनावहाय नों गाबफैनाङा आंनि खाथियाव, आंनि नांफिनगौमोनलै आंनि हिनजावखौ, आंनि बिमाखौ आंनि नांफिनगौमोन बिदि जानानै नों गाबनो मोना। खिन्थु आं डाइरेक्ट बुंखायो इन्टारटेनमेन्ट, खोथाखौ खोनासं। गाज्रि मोननानै लाब गैयालै आलुआ, डाइरेक्ट खोथाखौसो बुंखायो, राइट खोथाखौसो बुंखायो, मिथिबाय? गिदों दासो लाजा लागोन होननायखाय गिदों। स' मोजाङै मोजां नों हिनजावखौ लाफिन इन्टारटेनमेन्ट, मिथिबाय? लोखि गोनां हिनजाव नोंनियाहाय खाफाल नांगौ, खाफाल गोनां नोङो बेफोरबायदि हिनजाव मोनदों इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड बुजि मोनखौ आं होदो खेला। बिथिं आरो फंबाय लेंनानै एनिथिं एमजिखौ मोजां मोनदों हा, एनिथिं एमजियाबो बिब' लेंनानै इखौ मोजां मोनदों हा, हाबा खालामसिगोनानो दा। मा इफोरो आसरित खोथा इफोरो बुंनो थाङोबा साननो थाङोबा, मिथिबायना? प्रिति नार्जारिनि भिडिअखौ आं एसे प्ले खालामनानै होनो दै। बियो मा लिरदों आरोना, सर्ट भिडिअ मोनसे आपल'ड खालामदों एनिथिं एमजिजों बेजों। ओमफ्राय बियो मा लिरदों टाइटेलावहाय आं खिन्थानि नोंथांमोना, नोंथांमोना नाय, नुबायना? इयाव मा लिरदों? सोरनि थाखाय जावलिया जाखो फंबाय? फंबाय फंबायबो नंबावा, स्पेलिंआनो नायखाय। What the meaning of the फंबाय हे? What the meaning of the फंबाय हे? नोंसोर जोंखौ मा माने मा बुजायनो सानदोंलै घन्टा? आं जोंदों माने आं बिसोरखौ आं मोजां मोनलायनायखाय आं जोङाखै जे फंबाय ओमफ्राय बिब' होनलायना जे बिसोर मोजां मोनलायदों हे। पाब्लिकखौ मा एसेबां बुरबक सानदों नामा हे? मानि थाखाय इदि खालामदों नोंसोर जेनेबा बुंलाय, मा प्रब्लेम दं नोंसिना? मोजां मोनलायदोंबा मोजां मोनलायदों, बिनानाव लेंब्रा भाइ हे, गोसथोनाय बिनानाव। आरे बिब' ओमफ्राय बेहाबो बुंबाय फंबाय, मा घन्टा इफोरो? फंबायनि मिनिङा मा जायो? What the meaning of the फंबाय? फार्स्ट टाइम नुबाय दे नोंसोरखौ, मानिनांगोन। खिन्थु बिब' गोदै लेंनानै मोजां मोनदों, बेहाबो फंबाय गोदै लेंनानै बेखौ मोजां मोनदों। आरे भाइ, ओमफ्राय दा आरो बे इसनि सापर्टारफोरा दा आंखौ आरो रायफ्लांगोन, नोंहा मेगन जादों मा जादों। आरे घन्टा, नोंनिफ्राय साबसिन दं आंनाव घन्टा, मिथिबाय? नोंनिफ्राय साबसिन दं आंनाव, मिथिबाय? नोंनि गार्लफ्रेन्डनिफ्राय मा घन्टा सानदों आलुखौहाय? केला खिन्थानांगौ हे, खिन्थानांगौआ बुं केला, खिन्थागोन आङो घन्टा। आं बेफोरखौ जेबो सानाखैमोन, माने आं बैसोरो आं बैबो मोनसे आं खर' सादों जि बेहा एनिथिं बेखौ बिब' लेंदों हा, बेबो बेखौ फंबाय लेंदों, ओमफ्राय उनाव मोजां मोनलायदों। आं बेखौ लानानैसो आं रागा जोंदों आरोना आं खोथाखौहाय। आरे घन्टा, मोजां मोनलायदों मोजां मोन ना, मा फंबाय बिब' लेंलायनानै मोजां मोनलायनाय बेलाय? थोद, मोजां मोनाखै आं बेफोरखौ। केला बिदि जायो सोरबा।